everyone, welcome back to another vlog. लोगोफोर आं दिनै हारसिं माने vlogखौ स्टार्ट खालामबाय आरो आं बाबाबो गैया आं बिफायाबो गैया सानैबो लोगोफोर बिसोरो उन्दुदों दिनै मिथिया आरो बाबायाथ' उन्दुनाय टाइम जादों फार्स्टआव बिफाया दुगैबाय फार्स्टआव बिफाया थुखैबाय थुखैनायखाय फ्रेस मोनबाय गथ'आ ओमफ्राय बिदि उन्दुलांबाय आरो ओमफ्राय फिसाखौ फुथुनायनि उनाव बिफायाबो माबा मबाइल नायनानै उन्दुलांबाय आरो बिफायाबो उन्दुलांबाय लोगोफोर दा आं आरो ओंखाम संखां आरिखां आरो माथो खालामनो दा आंना जास्ट आं दुगैखांबाय दुगैनानै आरो माने ओंखाम जाथ'वाखै दाबो ओंखाम संनानै दुगैखांबाय ओमफ्राय जाथ'वाखै आरो दा फिसालाबो बिफाबो उन्दुदों नालाय दा बिसोरो माला सिखारो बेखौ नेगासिनो आरो बिसोरो सिखारबासो ओंखाम मोनजासिगोन आरो लोगोफोर दा बिदिनो आरो बे दिनै रायता बानायदों आरो माने रायता बे जे गाइखेर दाखानि जायफ्रा मिथियो बिथांमोनाथ' मिथियो आरो जायफ्रा मिथिया बिसोरखौ आं देखायगोन रायता माबायदि बानायो बे रायतायाव आं तड़का मारिनो थाखाय माबा कारि पात्ता खाहैनोसै लोगोफोर बेनि ओमफ्राय कारपेटखौ सुना होदों सुनानै माने बोथोराबो बारा माबा नङा मैयानिफ्राय अखा हागासिनो आरो बिराद मोजां जादों मैयानिफ्राय बोथोरा थान्दा थान्दा दा ओमफ्राय लोगोफोर जोंना नै कारि पात्ता बिलाइयाबो बे टाबाव चेन्ज खालामना होनायनिफ्राय बिराद मोजाङै नै गोरलै बिलाइ ओंखारनानै बिराद साइज जाथारदों आरो नै एकदम खानोनो आं अननो ओंखारदों आरो बिलाइखौ बाट बे सिंनि बिलाइफ्रा माबा जादों ना इफोरो माने बे सानिफ्रा गोदान गोदान ओंखारनायखाय सिंनिफ्रा सिरिलांदों आरो ओंखायनो सिंनिफ्राय बिलाइ खानोसै लोगोफोर लोगोफोर जोंना बिफाया उन्दुदों बेहाय हारसिं जोंना जोहोलावा बेहाय हारसिं उन्दुदों माने फिसालाखौ बेलेगाव दोननानै बेहाय मुस्रिखौ आङै थिखांना दोनबायना बिराद खस्थ' जायो बे मुस्रिखौ दोनबाबो बे मुस्रिखौ थिखांना होबाय ओमफ्राय बेहाय थाम्फै थानायखाय फिसालाखौ बै मोनसे रुमाव फुथुदों आरो बिफाया बेहायसो हारसिं उन्दुफैबाय जोंना बाबाया लोगोफोर ओरैनो बेहाय उन्दुदों गथ'आ बे बिसिनायाव फुथुवाखै इखौ ओमफ्राय बेहायनो तुलिखौ बनानै दोनदों नालाय न'आ साफासो आरो बे तुलिखौ दाख्लै लोगोफ्रा फैनायनि उननिफ्रायनो बे तुलिखौ बेहाय बेनिफ्राय थिखाङाखैनो आरो एक्सट्रा दंखायो नालाय जोंना बाबाखौ बेहाय मुस्रि होनानै बेहायनो फुबाय आरो गथ'खौ ओरैनो उन्दुगासिनो गथ'आ आरामनो दुगैनानै लोगोफोर नैबेखौनो रायता होनो आरो ओरै गाइखेर दाखा ओमफ्राय गाइखेर दाखायाव माने फिसा फिसायैनो थाइबें दंमोन थाइबेंखौ हानानै होदों आरो दा गरम बोथोराव बिराद मोजां आरो जानो दाथ' गरम जायैखाय थेवबाबो जानो मोजां आरो ओमफ्राय जायफोर मानसिया ओरैनो गाइखेर दाखाखौ जानो हाया नर्मेलि इसोर इदि खालामनानै जानो हायो आरो संख्रि होदों ओमफ्राय बे गाइखेर दाखायाथ' बारा गथा जाबाथाय एसे दै होनानै माने मिक्स खालामनो हायो आरो ओमफ्राय थाइबेंबो होजायो ओमफ्राय टमेट'बो होजायो आरो सोरबा सोरबा माबाबो होयो मा होनो बेखौ बे पानिलावखौबो होयो आरो दा लोगोफोर बेहाय तड़का मारिनो आं नै बे गोसोम गोसोम जे गारबाना बेखौ बिदिनो आरो अराव खामनानै बिदि गोसोम जाबाय बेहाय होदों थाव गोथां एसे ओमफ्राय बे कारि पात्ता माने नोरसिं बिलाइ ओमफ्राय आरो गथा जिरा एसे होनानै बेखौ दा आं बे गेसाव होनोसै आरो गेसनि अराव गुदुं खालामनानै बेखौ होसिगोन आरो दा लोगोफोर नै बिदि बेहाय अराव होगोन ना बिदि अराव होनोसै बे जानो गोथाव आरो जायफोर मानसिया नर्मेलि जानो हायाना गाइखेर दाखा बिसोरो बिदि बानायनानै ट्राइ खालामनो हायो आरो बेहाय माने गोसोम कालारनि गोसोमनो बे ब्लेक सल्टखौ होजायो आरो ब्लेक सल्टबो होजायो जायफोर ब्लेक सल्ट जानो हाया एसे नर्मेल सल्टखौबो होजायो आरो लोगोफोर दिनै लान्चनि थाखाय संदों नै बे जाबाय अरहर दाल दाख्लैसो लाबोदोंमोन ना लकेल जों माने बे इउपिनिफ्राय फार्मार्सफ्रा फाननो फैनाय लाबोनाया बे आरो अरहर दाल संदों टमेट'जों ओमफ्राय बिथिं दङ दिनै भाजा फुलकबि बिन्स आरो आलु भाजा आरो बापरे दाबो गुदुं जायाखै नामाहाय जादों दे गुदुं जादों लोगोफोर ओरैनो बे गारबाया बिदिनो तड़का मारिनो बिदि अराव होयै होयै बिदि गुसु खालामना लाबाय जाबाय बेखौ लोगोफोर बिदिबा एसे टेस्टि जायो आरो बांसिन बिदिबाबो रायताया टेस्टिनो बिदि होबाथाय आरो टेस्टि जासिनो आरो जानाय बुस्थुफ्रा सब आरो खुगानिसो टेस्टजोंसो खोथा नालाय बिदि होबाथाय आरो बारा गोथाव मोनजायो आरो जायफ्रा हेल्दि जानो नागिरो बिसोर थाव गोथां होआबाबो जायो लोगोफोर ओरैनो लोगोफोर आरो दाख्लै जे जोहोलावा जोंखौ गारनानै थांदोंमोन ना माबायाव बे गुरगावआव बे नरवेयाव सिफ जानाय माने लोगोखौ माने लोगो हमनो आरो बे नरवेनिफ्राय फैदोंना माने अफिसियेल खामानियाव बे लोगोआनो आरो नरवेनिफ्राय जोंनो मा मा लाबोदों नोंथांमोनखौ देखायनोसै र' जोंथ' नरवेयाव थांफेराखै जायफ्रा थांफेरदों बिसोर मिथिगोन आरो मालाबा माने बिदिनो आरो खाफालाव थाबा बिदि मालाबा माने सब मिलायबा आरो माने मालाबा खनसे थांनांगोन आरो लोगोफोर थेवबाबो आरो लोगोआ फैनायाव बयनिबो माने बिसोरनि जोहोलाव माने जि बेस्ट दङ लोगो दङ बिसोरखौ बयनिबो बिदि नरवेनिफ्राय सौफैनार हिसाबै जाग्रा लाबोदों आरो बेखौ नोंथांमोनखौ देखायनोसै लोगोफोर
नै लोगोफोर बेफोरखौनो लाबोदों आरो नरवेनि लोगो आं फ्रिजाव दोनदोंमोन नालाय फ्रिजाव दोनाबा एकदम गलिलाङो आरो चक्लेट लाबोदों बे सेम्पेन बटल टाइपनि आरो सोरबा सेम्पेनसो सानगोन बे पुरा चक्लेटसो आरो बे मोनसे लाबोदों लोगोआ ओमफ्राय बेबो मोनसेनो माबा मेक्रेल नामानैनो ना मा नाम स्टेबुल मेक्रेलनो बे रेडि टु इटनो आरो बेखौ बिदिनो डाइरेक्ट जाजायोनो आरो ओमफ्राय जों जाफेराखै दासिमबो जानानै नायनांसिगोन आरो माबायदि आरो बेबो मोनसे चक्लेट लोगोफोर बेबो आरो नरवेनि पुरा पियर बिसोरो माबानि आरो गाइखेरनि आरो ओमफ्राय आरो बे कफि सक'नि आरो बेयो दा बेखौथ' इथिंसो खुलि जायो इथिं खुलिनानै नोंथांमोनखौ देखायनोसै र' लोगोफोर बिदि आरो चक्लेट बिदि ट्रफि बिदि मोनसे बिदि थायो ओमफ्राय नरवेआवथ' बिराद एकदम थान्दा ना माइनासावसो ना एसे थान्दाया ओमफ्राय बेहायथ' एकदम दा बरफसो गोलैगासिनो दा बेनि थाखाय बे वेदारनि थाखाय बे माबा आरो चक्लेटआ गलिलाङाखै माबा जेब्ला बेहाय लाबोदोंना बाहेरायाव दोनबा माने थिला जानानै गलिलाङो आरो ओंखायनो आं फ्रिजाव दोनदोंमोन दा लोगोफोरनि बिराद टेस्टि आरो बिराद बारा गोदै नङा जेरैबायदि जोंनि माने भारतनि बा इण्डियानि चक्लेटफ्राथ' बिराद गोदै ना बांसिन बिदि माने गोदै माने मिठा जानायखाय आरो गोदै होयोना चक्लेटफ्रा फरेननि मानसिफ्रा बिराद गोदै जायो आरो ओंखायनो इसोरा पुरा पियर आरो फ्लेभारखौ मोनजायो आरो पुरा कफिनि फ्लेभार गोथाव आरो दाखौ लाबोनायनिफ्रायनो दाखोनो मैया दाखो लाबोनायनिफ्रायनो बिदि जाबायनो थादों आरो पुरा कफि मोनजायो आरो गोदै हाथाइफ्राबो बारा नांखाया नै लोगोफोर ओंखाम जानोसै थानो हाला बिराद उखैबाय जोंना बिथाङा जोला एखे थाब थैबासो उन्दुदोंमोन जोबोद आंजों देखायदोंमोन ओमफ्राय बिनि उनावनो मानसि फैबाय माने जों बे रेन्टआवसो थायो नालाय बे न'खौ माने फाननो माबा मालिकआ माबा होदों नामा माबायाव मा होनो बेखौ ब्रकार गोजाव ओमफ्राय बे ब्रकारनि मानसिफ्रा बिदि फैदोंमोन आरो देखायनो ओमफ्राय इसोरखौ फोजाबाय आरो आं हारसिं हिन्जाव मानसि देखायनो हायाना इसोरखौ न'खौ ओमफ्राय फोजानायाव सिरि मोनबाय ओमफ्राय जि उखैबायनो आरो बे थानो हाला ओमफ्राय बुंबाय थानायावनो फिसालायाबो सिरि मोनबाय फिसालाया थिन बेस्थ' फुंनिफ्रायनो नायनो हायाखैमोन बेखौ दासो जास्ट नायदों आबा फाय ओंखाम जानोसै फाय आलु होनबा फैगोन ने आलुखौनो जायो बयबो किलु आलु होनबाथाय मिथियो बियो लोगोफोर जानोसै दालि रायता ओंखाम जानोसै लोगोफोर जोंना एकदम फिसालाया उन्दुआनो बिफायाबो उन्दुनो ओंखारदों आंहाबो उन्दुनो ओंखारदों फिसालाया उन्दुआ एकदम लाइट मोननैखौबो बन्द' खालामना होदोंमोन ओमफ्राय थेवबाबो खोमसि खोमलायाव थांनानै बेहाय गेलेगासिनो दा बेखौ सोर नायबाय थानो दा आंनो नायनांगोन आरो दा थेवबाबो आंखौ बुरखायनो बै गारिनि माबा स्पुनफोरखौ दिहुननानै जागासिनोमोन ओंखायनो बे बुरखायनो बे दहाय बेखौ जों खनसेबो जाना ट्राइ खालामाखैना लोगोआ हरनाय चक्लेटखौ नरवेनिफ्राय दा बेखौ जानोसै आरो लोगोफोर जागोन जोहोलावाबो जायोनो बे लाबोनो होदों ओंखायनो जानोसै आरो हेपि बेबि गिदिर चक्लेट अरनो हागोन नामा फा गिदिरखौ जाया पापा होनसै र' मोजां मोजां टेस्टि गोदैबो रङानो बारा ओरैथिं लोगोफोर नालाय फिसालायाबो जागासिनो फारनै आखायाव उन्दुआनो जोंना फिसालाया ओंखायनो बेखौ बुरखायनो स्प्रिं जा आयु अरनो हायनो नाङा जों दोननायलाय लोगोफोर हगार गिदिरखौ फिसाखौ जा बिनि एकदम खनसेयानो जानो हानाय बायदि नांगौ दे एसे पापाया जाबाय नै बेथ' गोदै बारा जाबाथाय गोदै बारा थाबा जानो हायाना ओंखायनो बे मोजां मोनदों आरो गोदैबो खम ना पुरा एकदम अरिजिनेल फ्लेभार मोनजायो ने टेस्टि जा इन्डियायाव सुगारनि लिमिटफोरा बारा उन्दुयो हाथायावबो नांथाया ने जोंनि बिदि चक्लेटफ्रा हाथायाव नांथायो एबा टेस्टि मिस्टि आयंआसो टेस्टि मिस्टि होनो ने नोंना आयंआ लोगोफोर एकदम दहायनिफ्राय दासो ओंखारबाय आरो भिडिअखौबो फोजोबनो हायाखै ओमफ्राय बिदिनो आरो फिसाला उन्दुबाय जोहोलावाबो उन्दुबाय आं उन्दुआखिसै आरो
ओमफ्राय जोंना जोहोलावा एसे जानानै दोनदों आंखौ जागोन सानदोंमोन आरो ड्रेगन फ्रुइट्सखौ आंथ' एरैबा बारा मोजां नङा बाट थेवबाबो आरो माने फ्रुइट्सआथ' फ्रुइट्स नालाय बिनि बेनिफिट्स थाखायो हेल्थ बेनिफिट थाखायो ओंखायनो बेखौ जानोसै सानदोंमोन आरो दा जाथ'ला लोगोफोर दा बाबाखौ पार्कआवसो लांनोसै आरो एसे नै बिफाजों ओंखारबायनो मालाय बिसोरो थाला बेयो एकदम सेन्देल गानहोबायना गस्लाबो गानहोबाय एसे बाहेराव बोथोरा थान्दा जाना दंना मैयानिफ्राय अखा हानायखाय दा ओंखायनो आखाइ गोलाव गस्ला गानना लाबाय आरो गस्ला गानहोबाय आरो ओमफ्राय नैबे गेलेग्रा जिनिसफ्रा बेहायनो आरो एकदम जेसेबां जाबना दोनो एसेबांनो दिहुनो ओंखायनो बिदिनो थाथोंसै होननानै दोननोसै लोगोफोर दा सबार पार्कआव थांसै थ' चलो ओइ सिगाङाव निचे राखौ चलो अरे जेसिबिनि इदि जेसिबिनि मा होनो बेखौ सालाय ना सुन्दाय चलो लोगोफोर माने थांसै आरो पार्कआव दा जों दिनैनि भिडिअखौ बेहायनो फोजोबनोसै आरो जेरै पार्कआवथ' दा आरो इभिनिं टाइमाव आरो मा देखायगोन आरो बे जों सेम पार्कआनो जेराव जों सानफ्रोमबो थांबाय थायो बेहायनो थांसै लोगोफोर एसे वाक खालामना फैनोसै बाबायाबो फ्रेस मोनगोन थांनोसै बेहाय दा नोंथांमोनखौ लोगो मोनगोन आयु मा होनोसैलाया माबादि खालामखायो बियो आइ बाय डरमेटखौ मानो लाबोदों आयु आया इसर जाबाय दे आलिफ लाइला बे सायाव बिदोना बेफोर जोंनि भिडिअखौबो बेहायनो फोजोबनोसै आरो नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअआव टिल देन बाय बाय ओइथिं दङ बाय बाय एबा बाय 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 अ बाय बाय होनो एक्सपार्ट गुड बय जाहानि बाबाया मा खालामदों पेन खालामदों दे केपसिकाम ग्रिनसै बाबा ओइखो माबा पमेरेनियनखौ हो पापा गुड बय येल्लो कालार माबा बेल पेपार गुड बय Yo.